गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै दिनैनि मोनाबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। मैया आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा आसामाव गले गले सोलिबाय थानाय सोलोंथाइ बिफाननि पेपार लिकनिफ्राय हमनानै मुखा गाननानै आनजाद होग्रा आरो आनजाद होनायाव सिंथिंनिफ्राय हेफाजाब होनायजों सोमोन्दो गोनां गासै सुबुंफोरखौनो आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होना आसामाव मोनसे आबुं गोग्गो रोंगौथिजों सोमोन्दो गोनां मोनसे आनजाद फसंनायनि थांखि लानाय बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेरजों बिथाङा रोखा खालामना होयो। बेवहाय बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जायफोर मेट्रिक बायदि आनजादफोराव पेपार लिक खालामना हमजागोन, गुबुननि आनजादखौ सिखावै होना हमजागोन आरो लिक जानाय पेपारफोरखौ प्रिन्ट खालामना आरो फाननानै लोगोसे आनजादसालियाव सोरबाफोर एन्सार लिरनानै हेल्प खालामहैगोन, बेबायदि एग्जामिनार बिथाङाबो 3 बोसोरनि जेलजों लोगोसे 1 लाख रांनि जुरिमाना होनांगोन होनना बिथाङा रोखा खालामना होयो। बेराफारसेथिं थिग एखे नेमखान्थिनि गेजेरजोंनो सोरबाफोर साख्रिनि इन्टारभिउफोरनि बिथिङावबो बेबायदि खालामोब्ला बिथांखौबो 5 बोसोरनिफ्राय 10 बोसोरनि जेलनि साजाजों लोगोसे 10 लाखनिफ्राय 10 कौटि रांसिम फाइन खालामनाय जागोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामना होयो। बेराफारसेथिं सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङानो डिजिटेल इन्डियाजों खारफानानै आरो बेखौ आसामनि सोलोंथाइ बिफानाव बेखौ बाहायनानै फोरोंगिरिफोरा जाय आर'ज गाबनाय समनिफ्राय फरायसालि बारनाय समसिम फट' सेबखांनानै शिक्षा हेतु मुंनि एप्सआव आपल'ड खालामनायनि जाय थांखि लादों, बेयो नाथाय गोबां फोरोंगिरिफोरखौनो खर' गुदुं खालामनाय बाथ्राया दिनै सोराङाव फैदों। जायनि थाखाय गोबां फोरोंगिरिफ्रानो नेटनि थाखाय सोरबाबा दंफां सायाव आरो सोरबाबा उखुम मुदायाव गाखोनानैब्लाबो बे एपआव आपल'ड खालामनो थाखाय लकेसन नागिरनो गोनां जानाया फोरोंगिरिफोरनि थाखाय जोबोद साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। ओंखायनो जायखिजाया खामानि मावनायनि सिगां सानै हयै बिनि थि मोनसे रोंगौथि बाहायनानै खामानि मावनो थामहिनबा आसामनि बबे फरायसालिफ्राव इन्टारनेट मोना, बेफोरखौ गिबियाव इन्टारनेट मोननायनि सुबिदा खालामनानै बेबायदि जेंनाखौ फोजोबस्रांनांगौ होनना खौरां बिजोंनि गेजेरजों अजद लाबोनायखौ नुनो मोन्दों। बावैसो साननिफ्रायनो बाल्य बिबाहखौ फोजोबनायनि सेकेन्ड फेज हिसाबै 24 घन्टायाव गासै 1000 दायनिगिरिफोरखौ आसामाव हमनाय जाथाया बारानिफ्राय बारा जाबोबाय थानाय समावनो आसाम पुलिस आरो आसाम सरकारा गोबां जेंनानि मोगा-मोगि जानो गोनां जानायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दङ। मैया सासे 3 मास उन्दै गथ'खौ बिमाया गावनि फिसाखौ एंगारै समसिम थानायावनो दोनलांनाय जाथाय, सानैसोआ गावनि बिसिखौ गावनि बिमा बिफानियाव दोनहैना फैनाय जाथाय, सोरबाबा गावखौ रैखा खालामनो थाखाय न'नि सिलिङाव गाखोनानैब्लाबो रैखा मोननो नागिरनाय जाथाय, खायफा दंफां सायाव गाखोनानै गिलु बालुनि गेजेरजोंब्लाबो गावखौ रैखा खालामनो नागिरनाय बायदि नुथायफ्रा आसामनि खायसे सुबुङा सरकारनिजों सोंलु दैखांदों दि थारै जोंबो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द' खालामनायखौ मस्ट वेलकाम, नाथाय बे हाबाफारियाव बहाबा नङा बहाबा उन्दै बैसोआव हाबा जानायखौ फोजोबस्रांनायनि खायसे नेमखान्थिफोरखौ सोलाय सोल' खालामनांगौनि गोनांथि दं होनना बिथांमोना सरकारनि फारसे गावबा गावनि गोसोनि साननाय हनायखौ समाजारि बिजोंनि गेजेरजोंब्लाबो फोरमायहरनायखौ जों नुनो मोन्दों। बे बुंदों उन्दै बैसोआव हाबा लानायखौ फोजोबस्रांनायखौ बेबायदि दायनिगिरिफोरनि रुजु रुमु संसार जानायखौ सिफायनानैल' बिथांमोनखौ आयेननि बायदिसिना साजाखौ होनानैल'नो सरकारा जना थायाब्लासिनो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ फोजोबस्रांनो थाखाय सरकारा जाबायदि नेमखान्थि दं, बेफोरखौ जाहाथे सुबुं समाजाव बाहायनानै इयुननि सुबुं समाजा बेबायदि गिलु बालु जेंनानिफ्राय उदां जानो हायो, बेनि थाखाय समाजनि सांग्रां सुबुंफोरा सरकारजों गोथौयै सावरायज्लायनानै खामानि मावनांगौनि समा जाबाय होनना जों नुनो मोनहरबाय। सोलिबाय थानाय अक्ट'बर मासनि 12 खालार खालि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा उत्तराखन्डआव साननैनि थाखाय नायगिदिंहैनो थांनानै उत्तराखन्डनि आधभाइटा आश्रमाव हरसे थाहैनायनि खौरांखौ आश्रमनि बिफानारिफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावो। मख'थावना दि 1899 मायथाइयावनो लुनाय बे आश्रमाव 1901 मायथाइयाव स्वामी बिवेकानन्द बिथाङाबो हर थाहैदोंमोन आरो आथिखालाव बे आश्रमाव गिबि भिभिआइपि आरो भिआइपिनि गेजेराव गिबि हर थाजेनग्रा दैदेनगिरि महरै थाफैगोन होनना आश्रमनि बिफानारि बिथांमोना रंजानायजों फोरमायो। मैया नेपालाव 24 घन्टायाव गासै खेबब्रै बांग्रिं फैनानै नेपाल आरो भारतनि सुबुंफोरखौ समखिखांहोयो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला गिबियाव 2:25 6.2 गोख्रैथिजों बांग्रिं मावनायनि उनाव फिन 2:21 6.2 गोख्रैथिजों आरो थामथियाव 3:06 आरो ब्रैथियाव 3:19 बेफोर गोख्रैथिनि गोहोमा भारतावबो गोहोम गोग्लैनानै गोबां सुबुंनि समखिखांनाय सोमजिहोदों होनना सुलुङाव फोरमायो। बेजों लोगोसे दिनैनि मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै थारै नोंथाङा आंनि रादाबखौ दिनैसिमबो साबस्क्राइब आरो लाइक खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।